गासिबो लंदंखौ बारल' बाथा ओमफ्राय डाइलग होरा दे डाइलग हो आदा डाइलग हो भिडिअ बानायदो डाइलग लंदंखौलाय बांद्राय गाज्रि नाथुरा सिखोमानाव फैनो फेनखुबा बांद्राय गाज्रि डाइलग दाहोरा भिडिअ बानायदो इउटुबाव हगारदो नङा दालाय बुङा होमबा दालाय दुगैबा सिखोमानाव नाथुरा फैनो ओंखायनो थब्ल'नानै फैनो बे नायथारि नाथुरखौ ना मा देलाय नाथुरा फैनो सिखोमानाव लंदंखौलाय दुगैलाय नायनि नाथुरखौ दालाय नङा नाथुराव पुरा बुरजा फैनो अरनानै देलाय लंदंखौलाय फैनायखौ जिंका गिरे जैसे पानी में चले जाता है बाहर जाएगा ना हमदो नै ना नाथुर एसे बोबाय आरोना ओरैनिफ्राय बे गंसे लाखायो बे नेटआ नैबे जेआ आरोना जेआ गंसे लाखायो फुख्रि गंसेनिखा बैयाव बुंदों नै गंसे बारनाय बै लास्टआव Nhiều dòng gì vậy? Video mana na? Oka nih, beri lu baru juga nih. Bar show juga nih. Oka nih, beri biar show juga ya. Jai lah yuk.
iya jauh ini. Iya mau lah guys nih. Jabasnya ada nah. Karya lagi guys nih karya. Karya lagi. Ini bisnya kok mencoba guys, kari gomtham fैदों. Ini gongse, gongनै. Laka माबागासिनो दङ, हमगासिनो दङ. फोथाराव जावगासिनो दङ. हमनानै फोथाराव जाबनानै बे नैबेयाव माबानोसै आरो.